लोगोफोर मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आं। बे भिडिअआनो जाहैबाय ओंख्रि संनायनि भिडिअ। नाजों फान्थाव बिलाथि संनो नागिरदों। दानिया नायलांदो ओंख्रि संनायनि भिडिअखौ। थाव सेरजेनबाय लोगोफोर। थाव सेरजेनबाय आरोना। दसे उनावनो सामब्राम गोजा होनोसै। कयल फैयो मोनसे कयल, बे कयलखौ हानांगौ। सामब्राम गोजा होबाय लोगोफोर। फान्थाव बिलाथिबो हानानै लाखाबाय रेडिनो लोगोफोर। नाखौबो एवना लाखाबाय नै लोगोफोर। आरो नै बानलुबो देना लाखाबाय। बानलु मस्ला सब होखाबाय। फान्थाव बिलाथिखौ होबाय आरोना लोगोफोर। फान्थाव बिलाथि होबाय नै सारायाव। दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनाव फान्थाव बिलाथिजों ना जानो नागिरदों। दिनैसो बेंगालराव फान्थाव बिलाथिया जोबोद दाम गोसामोन आरोना। बेसेबांबा उननि गोबावआवसो। बेसेबांबा उननि गोबावआवसो दिनै फान्थाव बिलाथिजों ना जानो नागिरदों लोगोफोर। हालदै होनो नागिरदों। हालदै होबाय। हालदै होखांबाय आरोना। बानलु होनोसै दा। बानलु होनो नागिरदों। सब लागायखाजोब्बाय आरोना। सामब्राम गुफुर मस्ला सब होखाजोब्बाय आरोना। बानलु होबाय। बानलुखौ माबायदि होयोमोन? दै होनायनि उनाव बानलु होयोमोन ना? कमेन्टआव खिन्थाहरदो आरोना। आं दै होयैनि सिगांनो बानलुखौ होयो आरोना। कमेन्टआव खिन्थाहरदो। आं दा ना एवनायखौ होनोसै। ना एवनायखौ होबाय। बेनि उनाव दै होनोसै आरोना। बेनि उनाव दै होनोसै।
आं संख्रि होनो बावगारदोंमोन, संख्रि होनोसै। बिनि उनाव दै होनोसै आरोना। दै होबाय आं दा, दै होबाय आरोना आं दा। दै होखांबाय। एबार खोबहाबना होनोसै आरोना। खोबना होनोसै दा, खोब्बाय आङो। नायनानैनो जोबोद गोथाव जागोन बायदि सानखाबाय। आं जोबोद ओंखाम ओंख्रि संनो गोरोंखा। आं सब ओंख्रिखौनो संनो रोंजोबो। दुन्दिया होनो मोनबा जोबोर गोथाव जागौमोन, दुन्दिया गैया। दसे उनावनो मोनसिगोन आरोना ओंख्रिया। संख्रि साखिनायबाय आङो, संख्रि नांखाजोब्बाय गासिबो। बिदैया एसे रानबावनांगौमोनलै। जाबायलै, बिदै रानाबाबो जासिगोन। गेस बन्द' खालामनोसै। आं दा गेस बन्द' खालामबाय। फाइनालि ओंख्रिया मोनबाय आरोना। दसे उनाव जानोसै। जानायखौबो एसे देखायलांसै। ओंखाम खुरखांबाय आरोना। दानिया जानोसै। ओंखाम खुरनायखौ आं देखायाखैसै। दानिया जानोसै। आं जानो नागिरबाय। आं जाबाय आरोना।
बरिया जाखादों बरिया जाखादों बरिया आं मानसिखौ देखायाखैसै आं आंखौ देखायनो हायाखैसै अन्नानै आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो ओंखाम जानायखौ बारा देखायनो हाला आंनि भिडिअ'आ एसेनोसै आंनि ओंख्रि संनाया आंनि ओंख्रि संनाया माबायदि जादों कमेन्टआव बुंहरदो आंनि भिडिअ'आ एसेनोसै